लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनायखौ होबाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दं ओमफ्राय आंबो मोजाङै दं ओमफ्राय नै दा आङो आब'मोननावसो दंफैयो आरोना बिजिन्थिफुर होननाय गामियाव जोंनिफ्राय एसे गोजान आरो ओमफ्राय दासो मोनफैखादों आङो दहाय फैनायाव भिडिअ लास्लाबनो हायाखै ओमफ्राय नै साना न'आ लुहांदोंसो मोजां नंथ'वा ओइ नै आब'नि बिखुनजो आइ आरो मैगं हागासिनो सिब्रु मैगं ओमफ्राय आंबो हानांगौना आंबो हायनोसै लाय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  नायबावासो नै मबाइलाव गाबनो ओंखारदों आयु गाबा आब'नि फिसाला नै ओइ होनलाय इसोर इदि नङा इदि खालामा मबाइलखौ नै दे हाय होनदे हाय आनैमोन होनदे रायलायनो रोंथ'आनो हाय होननो थिनगासिनो मबाइलखौ लानो नागिरबाय नै गावहासो मबाइलखौ लानो नागिरदों मबाइलखौ गावहासो दे गोजौआव अखा हादों फिसा फिसा औ जि गोरान दङ आयौ मेंलायलायबाय जोङो मेंलायलायबाय सान्दुंआनो गैया नै नायलाय बाबाय आङो आजाखौ दे नायलाय मबाइलाव आयौ नायानो नै बिराद सिबु दं आबोलानाव ओमफ्राय आङो खाना लांनो नागिरदों आरो न'आव गोरलै गोरलै मोजां मोजां जाना दं ओमफ्राय खाना लांसै आंनि खानायखौ आं देखायबाय थाला मानो होनबा मबाइल हमग्रा रावबो गैया सिबु खुखाखांबाय आरो इसेबां मोनबाय थोसिगोन बेनो सिब्रुबो आमलायबो लाना थांसै आंहा जोंनि मोना जाहानाव गैया आमलायाबो गैया सिब्रुआबो गैया ओमफ्राय लांसै आरो नै बेया जोंहानो आयं बुरि बैयो आनै आरो ओमफ्राय इसोरखौ नायनो फैथारबाय आङो ओंखाम जाखांनानै जिरायनानै गय जानानै आयं बोराय ओइ आमाय ओइ गुमै ओइ आजाया लावदब दंनो देनां नायनांगौना जोंहा मालाबा नुलायलायाबा ना आयं जांजि एसे एखेना एखेनाथ' नुमाखौ क'क्राझाराव थांबा रायलायलायथाराखै गावनि माबा गाव नों बायदि खाथार होनबाय दख'ना फाननायखौ सोरो मानसिफ्रा लोगोफ्रा जोंना ए नोंखौ नुमाजों एखे होननानै बुंलायथारनो गाव बायदि नुखाथारदों बिदि दखानखौ होनलायबाय देलाय मिनिलाय दे देलाय देलाय मिनिलाय ओइ ओइ सना मानसि दे सना मानसि दे होनलाय दे थ' मादैजों थांफादोंबा मादैजों नै मादैजों थांनो मादैजों मिनिलायथारदों दे मिनिबावगोन दे दे आयो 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 मबाइलाव लादों होनना मिथिदोंना आजिखालिनि गथ'फोरा मिथियोहाय मिनिबाय दे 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 मिनिबावलाय ओहै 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 दे नै नै मबाइलाव नायलाय दे नै गुमिलारि अमाहा बन्दाखौ नायफैबाय जोङो इसानाव अमा फाराम दं आरो ना नै गोसोमसोम बन्दा मासे बिमासो बन्दा दालायनो खोमसि नुदोंलै मेरला दङ ओरै जायगायाव देखायजोबनि आं ओइ बिराद लेथ्रा जाना दं लामाया आं थांला
जि गाबदों आदार होनो फैदों बायदि मोनदों नुवानो खोमसि खोमसिथार ओइ ओइ आदार जानो बिदों ओइ जेबो दंजोबोनो गोजा अमा गोजा सियाल बायदिसो नालाय होद बिराद गाबो इसोर मानसि फैबा दिनै माबायदि जालायदों ओइ खथाफोराव सेस दंजोबो आरो बुरजाथार ओइखिजाय फुख्रि दङ खासि बिबारखौ जि मोजां मोजां नुहुरखादों दैमा जिंनि जि साइज नुहुरखादोंना नै बै जेन्थिफुर गामिया जि गय जाखाबाय आंनो ओमफ्राय जों थांसै बाय बाय सना मानसि बाय बाय नै मोखांखौनो नुवाखै नालाय आंखौ माबोरै नुदों बा आं गानखांबाथां नै गथ'फोरा ओंखारफाजोब्बाय न' खाथिनि गथ'फोर ओमफ्राय ओरै जानायाबोनो आंखौ माबोरै नुदों ओंखारजोब्बाय होदो थांनोसै आंहा दोनदो होदो आखाइखौ बाय बाय होदो बाय बाय